दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपिआबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जानांगौ। हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारा दिनै गोख्रों बाथ्रा बुंदों प्रमद बर' सारनि हेंथायै दिनै बिटिआरआवबो दिनै बिजेपिआ हारसिंनो इलेक्शनखौ गेलेसिगोन जा बे बाथ्राखौ बुंनो जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारानो दिनै गावनि खुगानिफ्राय रोखा बेरफ्रुसारनाय खेंफोरथि फैदों। नाथाय फैबाय थानाय बिटिआर इलेक्शनाव दिनै बिजेपिआबो गाव हारसिङैनो दिनै इलेक्शनखौ गेलेनो थागथियारि जानानै दं होननानै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बुंदों। अब्ला थारैनो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बिटिआरनि गोदान चिफ महरै सोर नुजाथिगोन? थारैनो प्रमद बर' सारानो फिन खेब बिटिआरनि चिफ महरै नुजागोन ना हाग्रामा महिलारी सार ना मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सार? अब्ला थारैनो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायलांबानो जाबाय, थारैनो बुजिनो मोनगोन। दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा गावनि खुगानिफ्राय रोखा बेरफ्रुसारनाय मा बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना बेखौ स्क्रिनाव नायबानो जाबाय। आङो स्टेप बाय स्टेप होगोन। लोगोसे इउपिपिएलनि माखासे हानजाफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जादों बा बिपिएफ दोलोआव हाबफैदों जोंनि माखासे महिला आइजोफ्रा। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन इउपिपिएलनि गेदेर खहा होननानै जों सानो रायजोफोर, मानो होनोब्ला दिनै इउपिपिएल सरकारा थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हायाखै नामा? सानफा एफा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव बा बिजेपि दोलोआव जगदान जाहैनायखौ जों नुनो मोन्दों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन स' नोंथांमोना बेफोर भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांनो हागोन। स' आङो जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बेरफ्रुसारनाय खेंफोरथि होनायखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय आरो बिनि उनावहाय जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जानाय जोंहा माखासे महिला आइजोफोरनि क्लिपखौ आङो होगोन। लोगोसे जोबनायाव आङो हाग्रामा महिलारी सारनि बिबुंथिखौ होगोन। हाग्रामा महिलारी सारा दिनै मा बाथ्रा बुंदों आरो मा गोदान एजेन्डा दादों बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला आङो जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि गोख्रों बाथ्राखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायनानै लाग्रो। मबाइलबो बुख्रुबगोन दा दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपिआबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जानांगौ। इउपिपिएल जाबा सोर जागोन? बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं। बिपिएफ जाबा सोर जागोन? मानाव गेदेर हाग्रामा महिलारी दं। बिजेपि जाबा सोर जागोनलै? साला बे बिस्वजितआनो जानो हागौ। जेनेबा जोंथ' सिगां इउपिपिएलआवहाय मोजां मोननानैहाय जोङो भटखौ होदोंमोन। गोबां जोङो सापर्ट दंमोन इउपिपिएलजोंनो। ओमफ्राय जोङो वमेन सेलआव जोंनो जेबो होआखै आरो जोङो जगदान होबाबो आरो बेनिखायनो जोङो दायो गोदान दा बिपिएफआव जोङो जइन जाफैबाय। बे जोङो बिपिएफखौनो जों मोजां मोनबाय दायो गोबां जइन जाफैबाय जोंनि इउपिपिएलनि जगदानबाबो जोङो बिपिएफआव दायो गोदान मोजां मोननानै जोङो जगदान जाफैबाय। जोङो जेबो मोनफेराखै सार। मा मोनाखै? जोङो जेनेबा न'बो मोनाखै, अरुनदयबो गैया आरो लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो। न'खराव मोनसे होगोन होननानै नाम सफैबाय, लिस्ट सफैबाय होननानै जों बेखौबो मोननो हाबावाखै। बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो बिनिखायनो जोङो बिनि बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो मोजां मोननानैनो। सरकार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो। गोदो जे सिगांहाय जोङो बिसोरनिफ्राय गोबां आसनि मोनदोंमोन। ओमफ्राय जे सरकार गैला जेनेबा जोंबो इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो। बे जोंनो जेबो आसनि होआसै नालाय बेनिखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो दिनै जोङो 50 जनसो जाबाय। बिपिएफनोनो होगोन जोङो, बिपिएफआवनो गासिबो जगदान जाजोब्बाय। जाया जों फैसाजों लुबैया जोङो जेनेबा जोंनि प्राइमारि लेभेलावहाय जोङो मोजां जानांगोन। जेनेबा महिलाफोरखौबो जोङो वमेन सेलफोरखौबो जोंखौ समानै नायनांगोन होमबासो जोङो मोजां मोनगोन आरो। जोंनिथिंथ' बे प्राइमारि सपनखौ प्राइमारियाव जेबो गैया, जों जेबो मोनाखै, जेबो अरुनदय आसनि मोनाखै। बेनिफ्राय बै मा होनो खेथियकनि पिएम किसाना बेखौबो मोनबावाखै जोङो। ओरैबायदि न'खरसेयाव सासेल' मोनो होननानै जोंनो बेलेगफ्रा मोनदों ओमफ्राय जोङो मोनाखै आरो। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो भिडिअ क्लिपखौ थारैनो नुनानै खोनानानै आरो बुजिखाबाय
जामानाव गेदेर बिस्वजित दैमारी सार लोगोसे इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जानाय माखासे बर' आइजोफोरजों लोगोसे गुबुन हारिनि आइजोफ्राबो दिनै बिपिएफ दोलोआव जगदान जानायखौ नोंथांमोना थारैनो नुबाय लोगोसे मा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय लोगोसे हाग्रामा महिलार साराबो मा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनानो मोनबाय बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव थारैनो सोर सासेया दिनै बिटिआरनि चिफ महरै नुजाथिगोन बा गोदान चिफ जागोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय